লনি জিনিস সংগ্রহালয় রেডি হওয়ার বাকি এখন উদ্বোধনীয় নৃত্য পরিবেশন করবেন গড়িয়া নৃত্য গড়িয়া ডান্স Belanja hambai sini media person dong no, tai sini borong-borong song fainai sini pandawo, tai sini pandawo jeng seru ni bagai, naik tuh pandana seng, tai pernah tuh kain baru fai dong sini sar sukla soron notia, hanya sini konser poti rok fai dong nai, hanya blog ni chairman rok fai nai, ang sini Buisu pandana bagai kaisa kok, koisan musuko, Buisu panda sini Tripura ni bagai belanja special, tai belanja tong thuma din sini Tripura ni bagai, guys jeng bawa apa korean jodoh na hamzai dong, kata ba, jodoh amsa apa korean hamzai dong, hamzai mana bising ni kaisa kok sani musuh, ang jodoh tong thulai di ini hai kaham samung salai di sini Tripura ni foods যেমন কি awan bathayang thuk wahan musdeng thuk जों जतन बेबन जाने नांनाय ति तंथनि नांनाय हायसि जिनि बुइसुनि बागै जों बिलाइनो स्पेशल आं दाय सानाय आंनो जे हामजाय दं बुइसुनि बिलाइनो बुइसुनि बागै आं बिलाइ तंजाक दाय नरम जो तंजाक दानि जों बुइसुनि तंजाक खायनो कुसुमा कानाय आंखाय गरियाना हामजागै जों आमा बामन हामजानाय दा Tripura जों थांसामा दंनाय Buisu festival lainnya 2022 ani para oro tai o Chittamara Joyhari para program nangna minus kayo jago duin dor ang program minus kayo haida paithali sal oke sabon na singlai tabok जों tabok sini pandau tabok sengslai sinai जों सिनस्राय रं साबं बाय ओमफ्राय बिनि परे सिनि सार सं फायनाय सार सुक्ला चरन वाटे सं फायनाय बिनि परे पन्चायत बडि रो फायनाय जों बर नायसिं तंखा बरक बाय जों पान्दानो सेंसाय रनाय हायदा बोसोर बिसिरमै Buisu festival खालाय दं जों थांनाय बिसिनि सिमिस पहिलान सेंखा बिनि आगिबाव दं बका आलगा जागाव अंखाय बरनि जागाव सो प्लेस काहामालिया हायनि हायसिं प्लेस काहामानखा अंखाय थांनाय बस बिसिबो नायथो खायखा इ बिसिबो जों ब्लेन नायथो खायनायखा खाय नरन चुबा चुबाय दासिनि आमसेनि चुबा चुबाय ओके मासामारलाय सब बरनि टीम रक फाइटं सिनि मोसामं तो सिनि लोकेल मोसानाय अंखाय ताय फाइटन Tripura सिनि बिलाइनो सामं करं ताय दाल बिदाल सामं बाय मोसामं Tripura सिनि बिलाइनो कुसु काजाक सिनजाय दंनाय सिनि बरं बरं कुनाल देबबर्मा ताय मोसां मानिक देबबर्मा रुमि मुना सिंह उर्बश्री प्रिया अनिल देबबर्मा ताय फाइनाय सिनि बिलाइनो
samne kreng sumit da borma tai beroni dal bedal tamnai rok ta music band rok gen nung tok khorosa Tripura hastene sibusin ja no joto lokorok masanai karang gen nung phainai salo o Buisu festival to tamo kok kasana to जों बैसोनो हामजागो आं सानाय जतबो त्रिपुरा सारक बैसो थांसाखि दं नांनाय बैसोनो जों कुसुति सान नांनाय सिन त्रिपुरा सारक जत थांसा दंदि सिन त्रिपुरा सारतेबो कुसु कामानाय belai belai na hambai ओके जों बेलायनो हामबाय